नायगाव फैदों लोगोफोर सरायखोला बाजार मोनबाय सासे बिबोनांखौ नेदों र' मा लायनो ओंखारदों नोंथांमोनहा दा नुगोन र' खोन्थाथ'वा दायो नायलांबानो जाबाय सरायखोला बाजार बेयो सरायखोलाथ' नङा सरायखोला बालाबारि होनो नामा गया आंना गारि गेग्रेबा नायलांसैसो र' बबेखिनियाव दङथाय बिबोनाङा नागिरहैनोसै नै ओरैजाय माबानिफ्राय फैयो बेयो बासुगाव आरो बङाइगाव बेनिफ्राय फैबाय बे रडआ डाइरेक्ट क'क्राझार सहैगोन आरो रेस्टुरेन्ट नायलांबाय था लोगोफोर नै लोगोफोर साथाम नै बे बिबोनांखौनो लोगो हमदोंमोन जोङो बैयाव सरायखिलायाव हेल' नोंथां मा बुंहरो आंनि साबसक्राइबारफोरनि सिगाङाव दे एसे बुंनानै हरदो जों बहा थांनो नागिरदों जों दा दावबायगासिनो दङ सैबारि बाजाराव आं खोन्थाथ'वाखै दा खोन्थागोन मानो थांदों नायलांबाय था थांजोब्बाय बिराद मोजां नै जायगाफ्रा एकदम सोमखोर साल बागान जोब गासिबो नायगाव होनोना बेखौ सिलजां हा सिलजां सिलजांनो बेयो सिलजां लामाया साल बागान माइबो दलरसे दंहैयो बेवहाय माइ आबाद मांकिफोरबो थाहैनोदां ना साइजखौ नायनानै जों मा लायनो नागिरदों नोंथांमोननो खोन्थाथ'वाखै दायो नुगोन र' नायलांबाय था लोगोफोर मोजां नै सिनारिया नोंथांमोनहाबो बेरायफै मालाबा ओरै नायगाव खाथियावनो आरो नै पाइलटआ मिनिबाय नै लोगोफोर बेखौनो लाबाय नै गंनै लाबाय लोगोफोर जों बेखौनो लायदोंमोन सैबारियाव दामा बारा नङा खम खमसो नै सिंगेल फालें नालाय नैबेखौ 3,500 लाबाय आरो नैबेखौ 3,000 लाबाय टटेलि आंनि चेनेलाव एसे होनो आगै पाइलटआ नै जोंना बिबोनांसो पाइलटआ औ नै बिथांनि टट'आ नाम्बारा नायखा नै नाम्बारा सैबारियाव लायदों लोगोफोर आं खोन्थायाखैमोन ना फालेङा बारा दाम नङा सिंगेलब्लाबो एसे गुवारखौ लाबाय आरो 5.5 फुट नामा बेखौ लाबाय बेखौनो लायदोंमोन जोङो ओइ साहा लोंनो हाबनोसै जोङो दामा एसे खम साहा लोंसै जों दायो थांसै साहा लोंनोसै दे जिरायदो मा मोनबोखो नोंलाय मिथामुरि सबाय बिमा ना बालाबोथिया ना बालाबोथिया मोनदोंना दे नायगाव बाजारनि दे गोथाव जाहैदो थारुनजों जागोन आं मा दंथाय बैयो मा मेथाइथाय गुगुनिखौ जानोसै दा ओरै क'क्राझारनिफ्राय फैनानै बासुगाव थांबाय आरो बे बासुगाव लोगोफोर
बे ट्रेनफोर थानाया खम जाबाय नामा बे माबा हेडक्वार्टार ना नोंजोंसो ओरै हाबलांबाय नालाय सिगाङाव एसे बुरजा घन जानाय बायदि मोनोमोनब्ला दङब्रा माने मार्केटआ माने इसिबां डाउन जेनेबा बेहाय डाउन जानाय बायदि मोनो साहा लोंसै नै साहा बेनो गोबाययाव नै साहा सारखौ लोगो मोनदों दिनैहाय साहा लोंनायाव जयैनो सार नोंथांनि गामि ना बियो औ आंनि बे एकदम जायगाथार लकेल सामफ्रामबो सिंग्रा जानाय मिस्थि जानाय आरो लोगोसे माबा माबि लाव लाव बुस्थुबो मोनो नालाय बाजाराव टाइम पासआ बेनोसै आरो जोंना मोनाबिलियाव सारखौथ' मोनथिखायो नोंथांमोना बुहुत फेस्ला होननानै सिनायखायो बयबो अल बिटिसि होनजायो सारखौ सिनायियानो गैया खाथि नालाय जोङो जोंनि क'क्राझारनि नालाय जों जमायैनो साहा लोंनायाव सिनायलायखानाय हिसाबै साहा लोंनायाव मोनसे गलायाव लोगो मोनलायबाय आरो बिदिबा सारा आंनि माखासे नायगिरि बिथांमोनखौ मा बुंहरो दे बयबो बिदिनो दान्दिसेनि थाखाय मोखां नायलायनो फुरथि खालायलायनो नायलायदो अननानै औ बयबो गोजोननाय थाबाय सानैसिम